बे बुहुमाव माने गोबां मानसियानो सेल्फिश आं सानो आरो गोबां मानसियानो ओरैबायदि गोबां खम मानसि लोगो मोनगोन बे बुहुमाव सेल्फिश गोबां खम मानसि लोगो मोनगोन। खुलुमबाय फंबाय प्रेक्टिकेलनि मेथाइयाव 40 लाखनिबो बाथ्रा दङ सोरबाफोर नायदोंब्ला। बेनिफ्राय आरो गोबां बाथ्रा दंबावो। दाखालिबावै जोंनि बाक्सायावबो जादों। थांखांनाय MCLA इलेक्सननि आगोलाव दावराव जादोंमोन, नाथाय फेसबुकाव दावराव जायासै, मानसिफोरा मिन्थिस्लाबजोबासै। हिनजाव गथ' गथाय दंखायो, गिदिर मानसि। दा मोजां खामानि मावग्रा मानसिफोरानो सोरबा सोरबाया बेफोरबायदि केलेंकारि थालायोब्ला मा जागोन? नोंथांमोना मा सानो? बेफोरबायदि सिं सिं एसेबां गाज्रि जाथाय जालायनाय केलेंकारि थालायोब्ला मा जागोन? साननो गोनां नंगौना नङा? साननो गोनां ना? जियानो जा 40 लाखनि सोमोन्दैबो बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा आङो फेसबुकनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा सावरायनायदो। फेसबुकाव जोङो मोजां मोजां भिडिअ नायबाय थायो, मोजां मोजां भिडिअ फैयो हिन्दीनि, जोबोर मोजां मोजां बुजायनो। बेनिफ्राय बोदलालांबाय थायोब्ला सानैसो बर' आइजोफोरनि ओरैबायदि गाज्रि भिडिअ फैनो हायो जाय सोदोबखौ बाहायनोनो हाया। दा जाय आइजोफोरा बेफोरबायदि सोदोबखौ बाहायनानै भिडिअ बानायो, सोरखौबा रायनानै भिडिअ बानायो, दा फेसबुकखौ बिसोरो गावसोरनि न' सानखोना माखो? नों न' सिङाव मा जादों, मा खालामदों, मा गानदों, नों मा रायज्लायदों, बेखौ रावबो खोनाया। बे जाबाय नोंनि न'। नाथाय फेसबुकआ नोंनि न' नङा। नों फेसबुकखौ नोंनि न' मालाबाबो साननाङा रावबो। फेसबुकखौ दुनियानि मानसियानो नायो। दुनियानि मानसिया फेसबुकखौ नायो। उन्दैनिफ्राय लानानै, गिदिरनिफ्राय लानानै, गोरोंनिफ्राय लानानै, रोङिनिफ्राय लानानै साफ्रोमबो मानसियानो फेसबुक नायो। नों न' सिङाव जा सोदोब बाहाय, मा गानो गान। आरो दाथ' ओरैबायदि जाबावदो, आन्डारवेर गाननानै फेसबुकाव दखनासो गानना खिन्थिबावग्रा जाबाय। गुड इयार, गुड इयार। फेसबुकआ नोंनि न' नङा। नोङो आन्डारवेर गाननानै, दखना गाननानै देखायोब्ला दुनिया नुगोन। दा नोंनि न' सिङावब्ला नों मा गानो सिङाव, मा गाना, नों हारसिं दखना गानोब्ला बेखौ रावबो नुनाय नङा। दा रायजोफोरनोनो देखायनो गोसो जाबायब्ला आं दखनाखौ बेफोरबायदि गानो होननानै, अब्लालाय जोंलाय माथो बुंबावनो, नंना नङा? दाखालिबावै एसामिसाव जादों मोनसे काहानि, बिराद गाज्रि गाज्रि गाननानै रिल्स बानायोमोन। हारसाफोरा हमनानै गामियाव मिटिं खालामनानै लगे लगे लिरना होदो, आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि भिडिअ बानायला होननानै। हारसाफोरा ओरैबायदि गाज्रि गाज्रि रिल्स बानायग्रा जादोंमोन बे सिख्लाया, जानला मानला ड्रेस गाननानै। हारसाफोरा हमदो लगे लगे। बेनिफ्राय लिरनानै होदो। गाज्रि नुयोना? न' साननाङा फेसबुकखौ रावबो, दुनिया नायो। बे बाथ्रा फंसेखौ गोसोआव लाखि। नों नोंनि न'आव मा खालामो खालामबाय था, नोंनि हौवाजों माजों मा बाथ्रा बुंबाय था। जियानो प्रेक्टिकेल फंबाया बुंदों 40 लाखनि सोमोन्दै। बेनिफ्राय आङो जाय बाथ्राखौ बुंदों बैफोरबायदि मानसिखौ आरो मोनसे समाव आङो फेसबुकाव नुबाय दंमोन। सोरबा CMनि हिनजावजो मानि फेसबुकाव पस्ट होनाय फट', दखनाफोरा ओरैबायदि दामि दामि, मुगानि ना इन्दिनि होनो, माने 25-30 बेनि सायावखा, 20-25-30 माने दामि दखना आरो फेसबुकफोराव पस्ट होनाय। बेनिफ्राय आं सानोमोन बिसोरनि फट'फोरखौ नुनानै, आरे यार, सासे साख्रि गोनां हिनजावाबो 30-40-50 हाजारनि सहसाव गानना देखायालै दखनाफोरखौ। बेबो सोलाय सोलाय कन्टिनिउ दामि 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 दामि। सासे खस्थ' मावनानै साख्रि मावनाय हिनजावाबो एसेबां देखायालै। बिसोरनि दखनाफोरा बाब बाबा, बबाव मोनो इसोरो, मा मावो, मा बिजनेस दङ, सोर होयो बिसोरनो? आं बेफोरबायदि सानोमोन।
थांनानै प्रेक्टिकेला जा मेथाइआव लिरदों हा नङा नङा दा आं बेखौनो बुङो आरोना माखासे दा जोंनिया गोबां मोजां खामानि मावनो नागिरो नाथाय सिं सिं मा केलेंकारियासो बारा होमबा जोङो सोरखौ माबायदि फोथायनो हा सोरखौ माबायदि फोथायनो फोथायजायो सोरखौबा फोथायजायोना जाया नोंथांमोनानो बुं मोजां खामानि मावनोबाथ' मोजांबो जानांगोन ना मानसियाबो फोथायजानायबो जानांगोन दा जोङो नुनो मोनो बायदिसिना जाथाय दावराव दावसि जानाय जाथाय सिं सिं बेफोरखौसो ओरैबायदि नुनो मोनो दिनैनि दिनाव नाथाय दावराव जायो खायसे दावराव जानो गोनांब्ला गोबां साननो गोनां दाथ' आरो जोंनि बर' समाजनि गेजेराव जेबो बुंनो हाया नांलायलायनाया बारा सोरबा मायबा मोनसे मेथाइ लिरोब्ला बेनि सायाव सोरबाया काउन्टार मारिगोन सोरबाया मायबा मोनसे बानायब्ला बेनि सायाव सोरबाया काउन्टार मारिगोन दा जोंनि बर' समाजनि गेजेराव बांसिन माने काउन्टार मारिलायनायानो जागासिनो दङ माने नांज्लाय खमलायानो बारा जागासिनो दङ जोंनि बर' समाजाव आरो जाबावगोन नांज्लाय खमलाया मालाबाबो स्रि जानाय नङा गासैबो गावबा गावनि थाखाय नंना नङा आंथ' सानो बे बुहुमाव माने गोबां मानसियानो सेल्फिस आं सानो आरो गोबां मानसियानो ओरैबायदि गोबां खम मानसि लोगो मोनगोन बे बुहुमाव सेल्फिस खम गोबां खम मानसि लोगो मोनगोन नाथाय साफ्रोमबो मानसियानो गावबा गावनि थाखाय बांसिन नोंखौ पात्ताखौनो होनाय नङा गावबा गावनि खामानिया जाखाङोब्ला नोंखौ पात्ताखौनो होनाय नङा आरो नोंनो खोन्थानायानो नङा आरो ओरैबायदि नोंखौ पात्ता होग्रा नोंनो खोन्थाग्रा बेफोरबायदि मानसिखौ गोबां खम मोनगोन बे बुहुमाव गोबां खम मानसि मोनगोन नोंनो मोजां बाथ्रा खोन्थाग्रा मोजां साजेसन होग्रा सब बाथ्राखौबो बुफ्रुनानै खोन्थाग्रा गोबां माने सेल्फिसखौ बांसिन लोगो मोनो आंथ' जिउआव गोबां माने आं जेसेबां खुला बेनिख्रुइ डाबल गुना दा माने सेल्फिसखौ लोगो मोनो गावबा गावनि सानग्राखौ आं आरोना बेनिफ्राय सोलोंनो मोनो आदसा मानसिफ्रा माबायदि बिसोरनि साननाया मा आंनि साननाया मा सोलोंनो मोनो गोबां सोलोंनो मोनो अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द